गामिफोरखौ फरेस्ट राइटखौ होजोबनानै हानि मोनथायखौ होजोबनानै बे गामिफोरखौ सोसननायनि थाखाय जोङो थांखि लागासिनो दङ। दा बेवहाय आङो बयखौबो खावलायो मन्त्रि अशोक सिंघल बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन। गिबि 5 बोसोर एमएलए जानाय समाव बिथाङाबो बारा खामानि मावनो माखासे सिङाव माखासे जोंनि हेंथा सानग्रा मानसिफोर थायो बिथांमोना होनो नागिरा नाथाय बिथाङा जोंनि पेपार्सफोरखौ जोंनि लेखाफोरखौ नागिरबाय थानायफोरखौ बिथाङा गोख्रोङै मोनसे थांखि लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिनै अशोक सिंघल जों बयबो जों नाजानानै दिनै बेवहाय सनितपुर जिल्लायाव 3 थाबथापुरा फैनांगौ नामखारि जानायफ्रा बिहुराम बर' एमए एन्ड हाई स्कुल बिथांमोननिफ्राय फरायनो फैगोन थाबैनो फरायफैनांगौ फरायग्रा बिथांमोना बहा थांखो आर'नाइ सेल्फ हेल्प ग्रुप फरायफिननो खावलायदों निजोमपुरि गामि बाथौ आफादनिफ्राय फरायफिननो खावलायदों थुरिमारि दावगासार एलपि स्कुलनिफ्राय फरायनो खावलायदों सामेल एसएमसिनिफ्राय फाख्रिगुरि रंजालि क्लाबनिफ्राय फरायनो खावलायबाय लकेश्वर ब्रह्म गेजेर आरो गोजौ फरायसालिनि एसएमसि मानगोनां बिथांमोनखौबो फरायनो थाखाय खावलायबाय लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालि टिचार स्टाफनिफ्राय फरायनो नागिरदों बिथांमोनखौ फरायनो एसे मानसिफ्रा एसे लासै लासै बयबो फरायनो हागौ अननानै आदा मानसि खालामनो नाङा जोंहा मानगोनां दिपेन बर' सार दङ मानगोनां प्रमद बर' सार आरो अशोक सिंघल सार बिथांमोनखौ फरायनांगौ बेंसिमारि गामि आफाद आरो मन्दिर आफाद गावजोंबिल बिथांमोना फरायगोन मानगोनां आफादगिरि दिपेन बर' प्रमद बर' आरो अशोक सिंघल सारखौ माइनावसा लाभ ग्रुप वेस्ट कैलादेली बिथांमोनखौ फरायनो खावलायबाय जोंमा महिला सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनखौ फरायनो खावलायबाय आरो मेम'रेन्डामखौ होनो खावलायबाय लासै लासै फराय गासैबो सिरियालै फरायबानो जाबाय बयबो আমার সম্মানীয় আলহী বঞ্চি ডাঙৰীয়া আৰু বেদা ডাঙৰীয়া ছাৰসকলক বৈশাগু আদৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ।
Apa lama? Orles lama. Orles sound to monitor son. Sound monitor. Orles to jijo. Orles to monitor. Hello. Hello. Halo. Halo.